दायो आब' गेमस्रिनावबो मोननैसो कुइसन सोंनो नागिरदों बे कुइसनफोरानो जाहैबाय दायो दं आंजों मिथि आब' आब' दिनै जे बे इउटुबाव प्रग्राम लाबाय बेवहाय माबाफोर पलिटिकेलि माबा बाथ्रा रायलायदों नामा सावरायलायदों नामा आङो पलिटिक्सनि खोथाखौ जुदि इउटुबारजों माने कानेक्ट खालामनानै होयोबा मिनिनो ओंखारो आरोना मानो होनबा बे टटेलि माने डिफरेन्ट नालाय स' बे प्रग्रामा अनलि फर इउटुबार्स मिट आप माने इउटुबार जिमानखिनि इउटुबार दङ बड' इउटुबार्स बेफोरो गेट टुगेदार माने लोगो हमलायनाय बेबायदिसोमोन आरो स' बेवहाय जेबो पलिटिक्सनि माने हाबदेरला हाबदेरसि बिदि गैया आरो नोंथांमोना लाबोनबो नाङा मानो होनबा पलिटिक्सआ बेसेबा बेलेग जायगानि आरो इउटुबारा बहुत बेलेग माने इउटुब आरो पलिटिक्स आलदा आलदा आरोना आरो बे कुइसन सोंनायनि जाहोना जाहैबाय माने गोबां सुबुंफ्रानो माने आदा प्रकाशखौ पलिटिकेलि खालामनो नागिरदों नालाय पलिटिकेलि बाथ्रा बुंनो नालाय बिनि थाखाय सोंनाय जादों आरो आं बिराद दुखु मोनदों मानो होनना बुंबा प्रकाशआ जाबायदि खस्थ' खालामदों जोंथ' जास्ट फैदों आरो जेनेबा जाय बिथां इउटुबार मोना हेल्प खालामदों फाइनेन्शियेलि स' बेखौ हेल्प खालामनायावथ' खालामनाय खिन्थु प्रकाशआ बिराद मेनेज खालामनांदों स' मेनेज खालामनाय खोथाया एसेबां माने इजि नङा आरोना आरो आगैमोनाबो फैदों बिनि थाखाय आं साबायखर बावहरो आरो लोगोसे आं प्रकाशनि थाखाय बिराद पिटि फिल खालामदों आरोना मानो होनना बुंबा बिथांनि जेबो पार्सनेलि माने बेनिफिट गैया जे इउटुबार मिटआप खालामनायावहाय गेट टुगेदार जानायाव बिथाङा माबा मोनसे लाब थानायमोनबा जों सानजायोमोन गावनि लाबनि थाखाय खालामदों खिन्थु बे इउटुबार मिटआप लानाया जोंनि बर' हारिनि थाखायसो बिराद मोजां आरोना मानो होनना बुंबा जों इउटुबारजों इउटुबार ज' जानानै इउनिटियाव थानानै बर' हारिनि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा जों हेल्प होनो हायो नामा बेबायदि होनासो जोङो गेट टुगेदारखौ लादों आरो ओमफ्राय बेयावहाय जेबो एस'सियेसन दानाय जायाखै जास्ट मोनसे कमिटि बा ग्रुप बेफोरबायदि दानाय जादों आरो बेनो थेंक इउ स' माच दायो दङ आंजों मिथि आब'नियाव आङो मोननैसो इन्टारभिउ सोंनो नागिरदों बेनो जाहैबाय आब' दिनैनि जा इउटुबारफोरनि मिटआप खालामदों बिनि गुबै थांखिया दिनैनि गुबै थांखियानो जाहैबाय जों माने गासिबो इउटुबारजों मिलायनानै थानांगौ आरो जों जेरै जोंनि बर' हारियाव माबाफोर मोनसे प्रब्लेम जायोबा जों गासै इउटुबारानो मिलायनानै जोङो सापर्ट होलायनांगौ आरो जोङो गावजों गाव बेफोरबायदि नांलाय खमलायखौ लाबोबाय थालायनो नाङा बेफोरबायदिनि सायावनो दिनैहाय बेफोरबायदि लानाय जादों आरो लोगो हमलायनायबो जाबाय माने बयखौबो भिडिअ'सो नुलायबाय थायो जोङो रियेलाव नुलाया बेखायनो जों गासिबो दिनै ज' जानानै लोगो हमलायबाय आरो बिराद मोजां नांबाय बेनो ओमफ्राय दिनैनि जा अर्गानाइज खालामदों बिनि जेनेबा सोर अर्गानाइज खालामदों आदसा बेखौथ' सोर होननानै बुङोबा जों गासिबो इउटुब टिमानो जों खैथामान इउटुब टिमा लोगो नांनानै जों अर्गानाइज खालामदों आरो लोगोसे प्रकाश बिथाङाबो मा होनो गावनि एनजिअनि साइडनिफ्राय जा हायो माने एसे अर्गानाइज खालामबाय आरो लोगोसे जोंना आब'रियाबो दं आब'रियाबो जोंखौहाय जे हायो सापर्ट खालामहरदों आरो बेनो ओमफ्राय जा नोंसोर टिम दाबाय जेनेबा टिम हिसाबैनो जों खुंना लाबाय बेयाव माबाफोर रुल बानायदों नामा बेवहाय जेबो रुल रेगुलेसन जों बानायाखै गाव जिबायदि गोसो बेबायदिनो लाबोनो हायो बाट जाहाथे जों माने गावजों गाव नांलाय खमलायखौ माने बन्द' खालामलायनांगौ जों मिलिलायनांगौ गोरोबलायनानै जों मोनसे टिम जानानै खामानि मावलांनांगौ बा जोंना माबा मोनसे इउटुबारफोराबो प्रब्लेम जायोबा जों सापर्ट होलायनांगौ बा आरो इउटुबावथ' आजिखालि चेनेलसो नालाय माबा मोनसे प्रब्लेम जायोबा मालाबा हेकबो जाना होयो मालाबा माबाबो जानानै होयो बिनि सायाव जोङो माने मिलायलायनो होननानै जों बयबो सापर्ट खालामलायगोन सोरनिबा चेनेला माबा मोनसे प्रब्लेम जायोबा होननानै जों बेखौ लानाय जादों गोजोननाय थाबाय आब'निसिम जाबाय दे थेंक इउ आरो थेंक इउ नोंसोरबो फैनानै जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय ना आरो नोंसोरबो इउटुबारानो एखे जों गासिबो इउटुबारखौनो होनलांबाय जों दा बिब्दिनो लोगो नांलायनानै जों बयबो जयै माने जौगालायलांसै नङाबा जों बर' हारिखौ जों बोरैथो जौगालांहोनो हाना जों गासिबो बर' हारिया खौसे जानानै खामानि मावनांगौ ना बेनोसै